खुलुमबाय। गिबि गिबियावनो जोंनि बिटिआर आरो बिटिआरनि बाहेरायाव थानाय एबा आसामाव थानाय गासैबो बर' बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोननिसिम गाबोननि दिनाव बर' माहारिनि बाथौ सान आरो बे बाथौ सानाव बाथौ सिबियारि गासैबो रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय आरो हामग्लायनायखौ जासिहरदों। आसा खालामो आफा इसोर बोराइ बाथौआ जों बयखौबो मोजाङै मोजां आरो बयखौबो अनलायनानै बे ओनसोलाव बयजोंबो गोरोबलायनानै रायजो जालायनो हायो। आं बेखौनो आफा इसोर बाथौनिसिम आर'ज गाबदों आरो बयबो जाहाथे आफा इसोर बोराइ बाथौनि अननायाव जों मोजाङै मोजां गोरोबलायनानै संसार जानो हागोन। आरो जोबनायाव बयनोबो खनसेबाव आंनि गोसो गोरबोनि गाबोननि बे बाथौ सानाव आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ जासिहरबाय।